खुलुमबाय बयखौबो आंनि बारहुंखा नार्जारि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय आरो गोदान बोसोर 2023 मायथाइनि मागो दमासिनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनाय गासैनिसिम जासिहरबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन आरो अनसायगोन आरो लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब गासैखौबो खालामनानै होबानो जाबाय। थेंक इउ स' माच साबस्क्राइब खालामनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर बावहरबाय। जय हिन्द। लोगोफोर लारु जानोबा लारु बानायगासिनो सोर सोर लारु जानो कमेन्ट बक्सआव खोन्थाहर। नायनोसै मा बानायनाय जायो नायलांबाय थादो लोगोफोर गासैबो। Harapan saya video kule. जानोसै आरो निया मा दोङो ना सिदो ओंखाम जानो। जोंहा सिस्टार जायो आदैलाहानि मागोनि 15 तारिखै हाबा दङ। जोंहा ओंखाम जाहोफैदो। Datang dari dua, jangan nonton. Ini apa sih? फैना गोदान नैबे लांसिगोन मागोनि 15 तारिखै जाजोबखाबाय निया गैखाला दरसेबो हारायाल'सो दङ हाराया जाजोबखाबाय गैला बे जानो हायाखै निया इनि दोङैनिया जाजोबखाया आंनिया गैला।